खुलुमबाय जोङो सिमेन्ट सापरि देखाफाम पन्सायतनिफ्राय जोङो बेवहाय फैदों जोंनि गामिनि मुङानो जाबाय सियानं महनपुर दा जों बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा बेनि गामिनिफ्रा बहुद जोंखौ हेफाजाब होदों दामनाय देनाय बिदिनो बायदिसिना जोंखौ हेफाजाब होदों जों बहुद गोजोननाय मोनदों आरिमोना दामबाय थाखायो आरोना दामबाय थाखायो बेम पार्टिखौ दामो खै बोसोरसो जाखो खमैबाबो आं दासो गोदानै सोलोंसा बिथांमोना आरो जों जे देरसिन गुरु दंमोन फोरोंगिरि दंमोन बिथांमोना रुंसारि जालांबाय थेवबाबो जों बिसोरनि बोसोनखौ लाना जों दिनै सोलोंबाय दङ ओमफ्राय जोंनि जायगायाव माने दामनाय लेंहरबा फैगोन आरोना फैयो थ' नोंथांमोना खोनादोंना जोङो जाबाय दिकियाजुलिनि आरोना हाबाया दिकियाजुलियाव जागासिनो दङ ओमफ्राय आदैमोना बेसेबा गोजाननि माने सिमन सापरिनि ओमफ्राय दायो नैबेयावहाय हाबायावहाय दामफैगासिनो दं आरो नोंथांमोनाबो जुदि नांगौब्ला कन्टेक्ट खालामबा मोनगोन।